ni phai mas klai ble roi bu bai le IPFT long live Ipralen long live Ipralen long live sini saren sini sakao saprmai rono daiti rongui sasti kerak maro nai saren sini uporo je kakomon khairno daiti rongui sasti kerak maro nai aye ke coba chole nai aye ke coba chole nai MLA sini sar Direndra Debormani gari tokhonai rono daiti rongui sasti kerak maro nai aye ke coba chole nai aye ke coba chole nai IPF ke hambai tini 22 তারিখ মে 2021 सा सालनि जरागो सिनि इस्ट तेलेमारा डिविजननि बिसिं तैख्लायगै जे त्रिपुरा हास्टेनि बिसिंगो सिनि एडिसि आमसयगो जे IPF तिनि बिसिं तैख्लायगै जे बन्दा खगजाकमानि आबो सिनि तेलेमारा इस्ट तेलेमारा डिविजन तरफ थेके बहायनो बन पालायजागै दंगो जत सिनि तेलेमारा डिविजन जत आमसयगोनो तमानि बांगि बन्दा खगजाक हुमाले सिनि जे थांनाय 19 तारिखो सिनि सार एनसि जे ताकारजला जम्पुइजलागो जे बनि सिनि पार्टीनि कर्मीनि जे मिटिं बा खायगानि थांफोरो जेरनि तिप्रामथानि थेमरां रक जेबनि उपरो आक्रमण खायखा तै फ्लेग कसम फ्लगै बनो लासिमंग रखा आबनो प्रतिबाद खायगै बरनो जे औ जागो जे गदालजारनो दाइति रमै शास्ति क्राक रगानि बाङै बु दाबिदनो जों जानगो तैबनि यागोलो थांनाय 20 तारिखो जे सिनि मान्दाय विधानसभानि सिनि MLA सिनि सार Direndra Deborma जे बेलबारि आबदि ब्लक खमतेया कमिउनिटि हल गानागो और बाहायनो जे तिप्रामथानि थेमरां रक जे कयेकजन फायगै बनि गारिनो तख्रुखा तै बुखा गाहायनि बाङै जे और गोदालजारनो बाहायनो दाइति रमै शास्ति क्राक रगानि बाङै बनि बाङै जों दाबिद जानगो तैबो दंगो जे थांनाय एडिसि चंबारि पाइमानि यागोलो जे त्रिपुरा हास्ति गनांगै जे जागा गो तिप्रामथानि थेमरां रक जे सिनि सुगियानु खुंरकनो क्वांगमा जागो नखुक तख्रुखा सकसाखा माने लता बेबागनि तख्रुखा एमहायखे जे साजानाय नंजानाय करै तंजानाय करै एमहायखे क्वांगमा सिनि बरनो जे खायखा उ बररकनो बहायनो जे गदालजारनो रंगानि बाङै दाइति रंगानि बाङै बनि बाङै जों दाबिद जानगो तै जारा नखुक सकसाजाकनाय तख्रुजाकनाय ए आबो हाय बररकनो जतननो 3 लक्ष खायगै क्षतिपूरण रगानि बाङै आबनि बाङै जों दाबिद जानगो गाहायनि बाङै तैबो जों सिनि ओ तिनिनि भनो तैबो दंगो जे एडिसि चंबारि पाइमानि यागोलो जे सिनि एडिसि विलेज प्राय 587 ता एडिसि विलेज तंमानि बिसिंगो जे बरनि जे एडिसि जे प्रशासननि तरफ थेके बेनि बाबे जे सिलेक्टेड चेयरमैन मेम्बार अमहायखे मनिटरी कमिटी जे खामानि आबनो बहायनो दाइति रसागै नाथुं होनै जों बनि बाङैबो जों तिनि दाबिद जानगो गाहायनि बाङै जत जागो तिनि बन खायजागै दंगो जतनो सिनि त्रिपुरा हास्टेनि जत सिनि ताकुक्तै बुकुक संना जों हामबायमाय आफारो जे तिनिनि जे बन जतनो पालायानि बाङै जों अ जागा सागानि मुसुगो सिनि IPF ति तरफ थेके जों कयबै वालायगानि बुलायगानि बा तगलायगानि ओ जागा जों थांगिया जों शान्ति बाबे तिनिनि जे बन गाहाम खोरोंख्लायगै पायगानि बाङै जों जतनि थानिगो सिनि इस्ट तेलेमारा डिविजन तरफ थेके जों बनि बाङै जों जतनि थानि कबो बुंनारागै आसुक साइनो कक पायराखा जतनो हामबाय।